सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा गुबुन बोसोरफोर बायदि देग्लायबो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा खुंगा 11थि बैसागु बराय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय साखा-फारा। मख'नो गोनांदि, सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा देग्लाय देकापाम गामि पन्सायतनि बेन्दोंआव थानाय बिबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव 14 एप्रिलाव बिबारि, बिबारि तेजपुरिया बर', देकापाम बालाबारि गासै गंथाम गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव सानजा सानजारि आरो लोगोसे बैसागु बराय आफादनि जानानै गासैनिबो मोजां हामलायनायखौ बावहरबोबाय। दा जों बे हाबाफारिखौ दिनै जोंहा मोनसे हाबाफारि दंखायो आरो बे फैबाय थानाय बोथोरफ्राव बे बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि बैसागु बराय आफादा 11थि बोसोराव हाबसिगोन। बे 11थि बोसोर हाबनायनि हाबाफारियाव जोङो दिनै बिबारि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथार, बे फोथाराव दिनै बान्जाय आफाद मोनसे दानानै होदों। बे बान्जाय आफादनिनो आफादगिरि लालमहन बर' बिथांनि आखाइयै दिनै फैगौ 14 आरो 15 अक्ट'खालि मार्च दाननि बेखौ खुंनो थाखाय थि थामथिम खालामदों। आरो बे थामथिम हाबाफारिखौनो जोङो लानानै दिनै बै जिरायसालिनि सेथि खुन्थियाखौ बिथांनि आखाइयै गायसननाय जाबाय। दा हाबाफारिया जादों जोंनि सत मासनि जोबखालि, जोबथा अक्ट'खालि मोसौ थुखैनाय बे हाबाफारिया फैयो, मोसौ बैसागु होननानै बुङो। बे मोसौ बैसागु हाबाफारिखौ बेवहायनो थुखैनाय जागोन आरो बे फोथारावनो दै खाथियाव लांनाय बे मोसौनि थुखैनायनि हाबाफारिखौ नेमखान्थिनि गेजेरजों थुखैनाय जागोन। आरो लोगोसे 1 अक्ट'खालि जोंनि दोरोङारि आरो लोगोसे बर' समाजनि खान्थि बादियै बाथौ थानसालियाव बयनिबो आलो गोजोनखौ हास्थायनानै बोथोर गोदानखौ बरायनानै बेवहाय आर'ज जागोन। आरो लोगोसे बे आर'जआवनो जोंनि गासै सुबुं माहारिनि गोजोनखौ हामग्लायनाय जागोन। आरो लोगोसे जोंहा बैसागु बोथोरा जोबोद रंजा बाजायै जालांगोन, बेखौ मिजिंथिनानैबो बे हाबाफारियावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव, आफा इसोर अबंलावरिनि सेराव गासैबो बिबार दायसे बावगोन, जाहाथे जोंनि बैसागुआ आरो फैगौ बोथोरफ्रा थांनाय बोथोरखौ हगारनानै बैसागु बोथोरा जोंनो आलो गोजोन लाबोयो। बे हाबाफारिजों जों बेवहाय आर'ज मिथिना खालामगोन बयनिबो सुबुंनि मोजांनि थाखाय। गोजोन्थों। सानजा सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव दिनै बिबारि गामिनि सानजा सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरिनि बेन्दोंआव थानाय बिबारि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 11थि बोसोर बैसागु बराय फोरबोखौ बेवहायनो खुंनो लानाय जादों। बेनिखायनो दिनै बे बराय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। गंथाम गामि लोगो नांनानै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय देगाबाम बालाबारि, तेजपुरिया आरो बिबारि गामि, बे गंथाम गामिजों बान्जाय आफाद दानानै बे बराय फोरबो हाबाफारिखौ खुंनो थामथिम खालामनाय जादों। गायसनगिरि महरै सोरखौ गायसननाय जादों? दिनै आंनो गायसननाय जाबाय दिनै गाहाय खुन्थियाखौ। फैबाय थानाय रंजालि बैसागु बराय फोरबोखौ माबायदि खुंफुंनो थाखाय साखा-फारा जानानै दं? बेथ' जोंनि हारिमुनि गुदि मावनांगौ हाबा होननानै जों सानो। मानो होनोब्ला जारिमिनखौ जों नोजोर बोहरोब्ला बे हारिमु, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बायदिसिना बे जोंनि हारिमुनि सिनायथि जिथुनाखि बेफोरो माने बर'नि जोनोमजोंनो फैफाखानाय। दा बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खोब गाजा गोमजायै खुंफुंनांगौ, बयबो जोङो खौसेयै ज' जालायनानै।